जोंनि बे दिनैहाय जिखिनि लटारि बिखांनानै थांखि लादों बे थांखियानो जाहैबाय जोङो 1974 अर्थात 1994 मायथाइनिफ्राय जोङो गल्डेन जुबलि खुङै मा होनो बैसागु खुङै दिनै 2024 मायथाइ बे 2024 मायथाइयाव जोंनि जिखिनि आफाद बे आफादा जोङो रायजोनो मोनसे थांखि लानाय जादों जे जोङो बयनिबो थांखि बायदियैनो दिनैहाय नैबे लटारि खेलाखौ जोङो होनो थाखाय आवगायनाय जादों। दा बे हिसाबैनो जोङो दिनै जिखिनि दिनैनि बे अपेनिंनि हाबाफारि बे अपेनिंनि हाबाफारिखौ जोङो एसेखिनियाव जोङो फोसावबाय होननानै एबा बेखेवबाय होननानै जोङो आखायाव लादों। आरो बे जोंनि हाबाफारियाव आलासि महरै जोङो लेंहरदों आदा प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङाबो जोंजों एसे सिगाङाव गोबां बिहोमा होलांबाय। बिनि थाखाय आङो बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आफादनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। मा प्राइजखौ लानो नोंथांमोननि बे खेलाखौ? दिनैहाय जोङो बे अपेनिंआव जोंनि आफादा थांखिनाय बायदियै जोङो मोन 12टा प्राइज लानाय जादों। बेयाव सेथियावनो दङ जोंनाव टाटा आल्ट्रा बास 44 सिटार +1 आरो बेजों लोगोसे नैथियाव दङ जोंनाव महिन्द्र स्करपिय', थामथियाव दङ महिन्द्र थार, ब्रैथियाव दङ XL6 नेक्सानि, बेनिफ्राय बाथियाव दङ फ्रन्स नेक्सानि, दथियाव दङ बलेन', स्निथियाव दङ स्विफ्ट डिजायार, दाइनथियाव दङ टाटा पान्च, गुथियाव दङ वागनार आर, जिथियाव दङ आल्ट' केटेन VXI मडेलनि, बेनिफ्राय जिसेथियाव दङ सेलेरिय', जिनैथियाव दङ इगनिस, जिथामथियाव दङ एल्ट' केटेन LXI मडेलनि आरो जिब्रैथियाव दङ महिन्द्र ट्रेक्टर जों गंसे लाफादों। जिहेतु जोङो आबाद मावनानै जाग्रा मानसि गामिनि हिसाबै बेखौ जोङो आबाद मावग्रोयो बिथांमोनहा जुदि बेफोरखौ मोनोब्ला गोबां हेफाजाब जागोन बेखौ जों मिजिं खालामदों। आरो 12थियाव दङ मोनसे गोदानै लन्च जानाय इनफेक्ट' बेबो नेक्सानि। आरो बेजों लोगोसे बुक प्राइस हिसाबै दङ सेथियाव TVS आपाचे 160, नैथियाव दङ पालसार 125 बे बुक प्राइस, आरो थामथियाव दङ जोंहा TVS एन्थर, ब्रैथियाव दङ जोंहा SF डिलाक्स हिर'नि, बाथियाव दङ हिर' सुपार स्प्लेन्डर बे जाहैबाय बुक प्राइस। आरो जायफोर बिथांमोनहा बुक फाननानै माबानो हागोन बिथांमोननि थाखायबो जोङो स्कपखौ होनाय जादों। आरो लाग्राफ्रा बोरै मोननो हागोन? टिकेटखौ जोङो अफलाइन बिथिङावबो होनाय जादों आरो बेजों लोगोसेनो जोङो अनलाइन बिथिङावबो होनाय जादों। दा जायफोर बिथांमोनहा गाव गावनो अफलाइन बिथिंजों लागोन बिथांमोनहा गावनो फिजिकेलि, आरो जोंहा माखासे डिलार्सफोर दङ बे डिलार्सफोरनिफ्राय बिथांमोनहा बायनो हागोन। आरो नैथियाव जायफोरा अनलाइन लानो गोसो गोजान बिथांमोनहा फिजिकेलि फैनानै लाफैना गोबां उसुबिदा, दा बिनि थाखायनो जोङो अनलाइननिबो बेब'स्था खालामनाय जादों। आरो बे अनलाइननि थाखाय जोङो बेक साइडआव सुखियायै मोनसे माखासे मबाइल नम्बरफोर होनाय जादों। बेयाव बिथांमोना कन्टेक्ट खालामबानो बिथांमोनहा मोननो हागोन। आरो टिकेटनि बेसेनखौ जोङो सरासनस्रायै 100 रां बानायनाय जादों। बिनि गेजेराव बुक लायोबा जोंनाव मोनसे कनसेसन दङ आरो डिलार हिसाबै थाङोब्ला माखासे कनसेसनखौ मोननो हागोन। बेयाव डाइरेक्टलि जोंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो दिनैनिफ्राय जागायनानै बबे समसिम फाननाय जागोन? जोङो टिकेटखौ जागायनानै मथा मथि जोंनि खेलाया 12 थारिखनियाव जागोन। बे हिसाबै जोङो जेसेबां हायो बिनि सिगां जों 10 थारिखहालागै फोजोबनायनि बेब'स्थाखौ लादों। आरो बेखिनि